खान्थि लानोसै not UPPL I am LNT ओमफ्राय जेनेबा हमना ला UPPL आ देरालांबाय UPPL आ देराबाथाय इदिनो BPF खौबो जेनेबा भटखौ होनानै बा इबा देरालांगोन ना लाङा गुड मर्निं लोगोफोर दिनै माने इमान बायदि गुदुं गुदुं बारहावा एकदम बारे थरायनायाबो इनिफ्राय मा जायो दिनै माने फार्स्ट टाइम माने भट होगोन आरो लोगोसेनो बिराद खुसिनिफ्राय बिरादनो माने एक्साइटेड जानानै दङ मानसि ओंखारगासिनो बिराद देलायदो आरो मानसिया माने दिनै फार्स्ट टाइम नङा थांनाय बाराव PM MP नि ना मानि इलेक्सन बारा मोजां मिथिला इनिफ्राय इयाव माने जों माबायाव थांबाथाय दिब्बयाव तिनसुकिया थांबाथाय इ टाइमाव माने मोनसे इलेक्सन जादोंमोन इयाव माने होनो मोनासै जोङो इयाव थांना थाहैबाय नालाय ओमफ्राय होनो मोनासै ओमफ्राय दानि मानसिया बयद' देलायदो ओरै देलायनानै लाब गैया मिथिबाय नोङो इयाव सोरनो भट होगोन सोरनो भट होआ इयावसो नोङो सिन्था खालामनांगौ मिथिबाय नों ओरै नों ओरै देलायनानै निजिखौनो लेभेल खोथैना थांनानै मा लाब जानो बबा नांगौ बबा नांगौआव थुनांगौ ट्रेक्टराव थुनांगौ नांगौआव थुबाथाय माया अ इदिसो माने फार्स्ट टाइम भट होगोन नालाय बिराद एक्साइटेड जानानै दं माबायदि भट होयो आंथ' होफेराखै होननानै माने मानसिया बिरादनो दुखु जागासिनो माया माया बोरै होयो कलेजनि बायदियानो इयाव ओरै पेपार थागोन गोलावै ओमफ्राय साइडआव ओरै नाम थागोन ओमफ्राय साइडआव ओरै पिक्सार थागोन ट्रेक्टर नांगोल पदम फुल आखाइ ओरै कंग्रेस आखाइ इनिफ्राय इयावनो गेस टेंकिबो थागोन ओमफ्राय ट्राकबो थागोन अ स्टाम्प मारनायसो स्टाम्प मारनांगौ इयाव मिथिबाय बबे मोनसेयाव होगोन ओमफ्राय नों बबे मोनसेयाव होगोन अ नुबाय बिराद सिक्रेट माने इखिनिखौ खोन्थानाङा होननानै मिथिगो आरो भट होनायखिनिखौ ओरैबायदि मानसि नुबायना बाबायानो खोन्थाखादों आंनो इदि राजनितिक जेनेबा आं एख मिथिया राजनितिक एख बुजिया आङो ओमफ्राय मानसिफोरा रायलायबाय थायो माबाबाय थायो एख बुजिया बुजिनानै मोना ओमफ्राय बुजिया नालाय आङो एख इन्टारेस्टबो जाया ओमफ्राय जेखि जाया भट होनाया जोंनि जेनेबा जोंनि मोन्थाय भटखौ होथारनांगौ भटखौ होआबा जों भारतनि मानसि जानो हाया माने मा होनो इदिखौ बाग्ला बाग्लि ओरैनो थारमाने एनआरसि गैयै नामा दा जोङो थांनोसै थांनानै मायाव पिक्सार बबे मोनसेखौ आंथ' पिक्सारखौ मोजां नुबासो होगोन बबे मोनसे नुनायाव माने एसे खहसिन मायो माने इसिबां माने मावनायाव माने इसिबां माबा जानाय हेल्प जानाय इफोरखौसो नायनानैसो होगोन माने थरायनायासो ओमफ्राय माखौ होयो आंदो समान जागोन ना जाया आं दायोसो मिथिगोन जागोना जायाखैलै साला एसे गोबाव नालै गेलेबथनो बे माथो गस्ला माखालै आथा नांजोबनायफोरलाय इखौ मानसिनि गेजेराव गानलांगोन नामा इखौ सेल्टारखौ दुनियानि रायजोआ थाफैगोन होद लांफानो बायोलै आं इफोरबायदिबा खस्थ' नङा मानसिया एसे स्टेन्डार्ड थानांगोन नै आथा गोनांखौ इफोरबायदि गानना मिथिबाय थास' बारनिफ्राय ओंखारबोनाय बायदि बारि सिंनिफ्राय ओंखारबोनाय बायदि गयथारि रखम खन्थेनो नागिरना मानसिया मिथिबाय बेफोरबायदि खन्थेनो नागिरना बेथ' माबा अनेकथा जि दङ अनेकथा गस्ला दङ नुबाय माबायदिखौ पसन्द जानानै गानदो इयो बेथ' इमान साला मा जाबावगोन हिनजावसानो देलाय ओरै सेल्टार गाननानै देलाय नालाय बे आधा घन्टा जाबाय देलायनाया लोगोफोर मा होननो होमबा गान माबार गान मोजां गान गाइस नै भटार कार्डआ लाबाय दा थांनोसै आरो जोङो गांगाथप्पाजों आंजों आं सेन्देलालाय टाइमेक्स बिजि सुजादो दिनै मेक्सआ नै मानसि खासेयानोथ' बहा होगोन आंनो दाबो खोन्थायाखै इनो जाबाय ओमफ्राय बहा होगोन माने आंनो दाबो सिक्रेटै खोन्थायाखै ओमफ्राय पाब्लिकआवथ' खोन्थाखानाय नङा नों मोजाङै खोथादे आंनो खोमायाव खोथादे दे खोमायाव खोथानो बहा होगोन मोजां खोथा मा आसायाव होयो नामा
मालाय जाथिनिलाय मानो होनांगौ जाखो माथो होनबालाय मा दखन गैया मा गानदो दखना गानदोना गानाखै बर' जानानै आं बर'आवनो होगोन मा इउ पिपिएल मा बिपि मोननै जाना मोनथाम जाना दंना जोंनि बर' हारियानो मोनथाम जाना दं बिराद दुखुनि बाथ्रा दा आं सानो आरो जेनेबा दा मोनथाम मानि नालाय अबेयाव होगोन जाबाय दं आङो कनफिउस जादों थेवबो साथामबो बर' नालाय जायखिजाया मोनसेयाव थुनानै फैसिगोन आरो ओमफ्राय आङो सानो आरो जेनेबा भटखौ होनानै बा इबा देरहालांगोन ना लाङा ओमफ्राय जेनेबा हमना ला इउ पिपिएलआ देरहालांबाय इउ पिपिएलआ देरहाबाथाय बिदिनो बिपिएफखौबो ओमफ्राय ट्राकखौबो लोगो लानानै सरकार दानांगौ आरोलै जेनेबा इदि आरो आंनि मिथिनायाव आंथ' एख मिथिया राजनितिनि बागै इदि दाबासो माने जोंनि बर'नि माबाया थाबाय थागोन जेनेबा बर'आनो मोनबाय थागोन मोनथायखो माबा मोनसे डेभेलप जानो गोनांबाबो जालांगोन ओमफ्राय इदिनो जुदि दा भटआनो गावनाय रखम जाना दंना दा गावनानै दा इबो देराया हासाया देरहालांबा गुबुन हारिया देरहालांबा फुटबल जोनाय बादि जोजाबाय थासिगोन जोङो बै आगोल जेरै खालामजादो इदि अबस्थायाव फैफिनसै बुजिदों मा इदि थरना बुजिनाय दं मा इदि आरो थांसै चलो होनाया देराबा आंबो लेन्टियाव लेन्टिलाय तारमाने गोसो खुसि होनानै फैनोसै पिक्सारखौ मोजां नायनानै सायख'नानै मोनसे मोजां जायगायाव होनानै एसे गोसो खान्थि लानोसै नट इउ पिपिएल I am LNT ओमफ्राय ट्राकखौबो लोगो लानानै सरकार दानांगौ आरोलै जेनेबा इदि आरो आंनि मिथिनायाव आंथ' एख मिथिया राजनितिनि बागै इदि दाबासो माने जोंनि बर'नि माबाया थाबाय थागोन जेनेबा बर'आनो मोनबाय थागोन मोनथायखो माबा मोनसे डेभेलप जानो गोनांबाबो जालांगोन ओमफ्राय इदिनो जुदि दा भटआनो गावनाय रखम जाना दंना दा गावनानै दा इबो देराया हासाया देरहालांबा गुबुन हारिया देरहालांबा फुटबल जोनाय बादि जोजाबाय थासिगोन जोङो बै आगोल जेरै खालामजादो इदि अबस्थायाव फैफिनसै बुजिदों मा इदि थरना बुजिनाय दं मा इदि आरो थांसै चलो होनाया देराबा आंबो लेन्टियाव लेन्टिलाय तारमाने गोसो खुसि होनानै फैनोसै पिक्सारखौ मोजां नायनानै सायख'नानै मोनसे मोजां जायगायाव होनानै एसे गोसो खान्थि लानोसै नट इउ पिपिएल I am LNT थरायनानै डायलग